dah isi telepon. Dari nang aku di sini mana? Jawab deh. Happy Holi guys. Happy Holi लोगोफोर guysmwn Happy Holi. नै जोंहा Happy Holiनि एसे आबिर खेला गेलेबाय। नायदो नै लोगोफोर आबिरखौ माबायदि फुनदों। एसेल' फुनगोन। नाङाखैनो। बेना बारा नाङाखै र' बेखौ होसोनानै फुननोसै आङो नै। Disap. बेखौ होसोनानै फुनगोन र' आंखौबा फुनदों र' नोङो। Happy Holi नै लोगोफोर नायजाला माबायदि आबिर Anak hinjawa ji फुनबाय आं दिनै आबिर खेलानि आबिर खेलानि एसे माबा गेलेनाय जाबाय फुननाय जाबाय Jelas. Jangan apa? Kau sih. एसे फुनना नायदो उन्दैफ्रा माबायदि फुननानै गालांजोबखो। नांबाय नांबाय नै जोंहा Happy Holi जाबाय ना बाबा नै नांजोबबाय guysmwn enggak नांहोजोबबाय Happy Holi ना बाबा नाय नोंनाबो Happy Holi जाबाय नै Happy Holi